खुलुमबाय बयनिसिमबो गिबि गिबियाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव बरायनाय जाबाय। दिनै आङो बर'नि सासे बिर जोहोलावनि न'आव दंफैयो। बिथाङा सासे एक्स एनडिपिनि डेपुटि चिफ अफ आर्मिमोन। बिथांनि मुङा बि जोंसार, बिथांखौ बक' होननाबो मिथिनाय जायो। स' बिथांजों आङो दिनै बिथाङा एनडिपिआव थानाय समाव बोरैहाय सोलिबोदोंमोन आरो एनडिपि डिसबेन्ड जानायनि उनाव बिथांमोना दा बोरैहाय सोलिना दङ बेफोरनि सोमोन्दै आङो बिथांजों सावरायनाय जागोन। स' नोंथांखौ आंनि बे चेनेलाव बरायनाय जाबाय। खुलुमबाय आंनि न'आव फैनानै गावनि बेसेन गोसा समखौ आंनि माखासे बाथ्राफोरखौ मिथिनो बा रिभलिउसनारि समाव माबायदिमोन बेफोरखौ मिथिनो थाखाय बे गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैबाबो आंनियाव सफैनो हानायखाय आरो लोगोसेयैनो डियार नाब्ला सारमोनजों लोगोसे जायफ्रा दिनैसिमबो हारिनि थाखाय जोबथेसालियावहा गावखौ बावसोमना दं बिथांमोनखौबो आं गोसोखांदों आरो लोगोसे नोंथांनि बे चेनेलनि थ्रुयै जेन बिथांमोननि जिउ बावसोमनानै दिनैसिमबो दङ बेखौ बयबो मिथियो। दायो आं गिबि खेबाव नोंथांखौ सोंनो लुबैदों, नोंथाङा आफादाव माला हाबजेनदोंमोन? आं आफादाव हाबनायाथ' ओरैनो 2000आव हाबनाय जादों। आं थांनायालाय जों 99 बे समाव 14 डेजनि ट्रेनिं जादोंमोन। बेवहाय आं थांदोंमोन। बे समाव आं एसे उन्दै सममोन, उन्दै बैसोमोन आङो। बे उन्दै बैसोखौ नुनानै आंखौ माने जि जायगासिम सहैखाबायमोन बे जायगानिफ्राय थिनहरफिनदोंमोन आरो जोंखौ लांनाया माबानिफ्राय लांदोंमोन, भेरगावनिफ्राय लांदोंमोन। बि गारला होननाय सासे बिथाङा लांदोंमोन आरो आंखौ। लांनायाव बिथां जि समाव लांदोंमोन बे समाव आं बैसोआवबो उन्दैखाय आंखौ थिनहरफिनदों आरो बिनि नेक्स्टआव आङो आफादाव आरो गोबाव सम गुबुननियावहा थायै आं उनावहा आफादाव हाबथायनो हाबाय। जे आं 2000आव आं बरपेटा नामासआव बेवहाय आं आफादनि ट्रेनार हिसाबै ट्रेनिं लानानै आं दिनैसिमबो बेवहाय दङ आरो। नोंथाङा एनडिपिनि गोलाव बे संग्रामाव दैदेनगिरि बिबान लाना एनडिपिनि एबा बर'लेण्ड आर्मिफोरखौ बोरै दैदेनदोंमोन? गोलाव बे संग्रामावथ' जों बहुत दुखु दाहानि गेजेरजों जों थाबोबाय। बे मोनसे समाव आं जेब्लानिफ्राय आं ट्रेनिं लानानै थाबाय, ट्रेनिं लानाय समाव आं काविपानि होननाय मोनसे जोंहा बे दानि बगामाथि जिथु बेजों मोनसे हेडक्वार्टार दंमोन, एनडिपिनि हेडक्वार्टार। बेवहाय आङो थायोमोन आरो बे हेडक्वार्टारनिफ्राय आंखौ ट्रेनिं लाना फैखांनायनि हेडक्वार्टाराव दोननानै बिनि उनाव आंखौ माबायाव लांदों, मा होनो केप्टान इउजि केम्प होननाय मोनसे दङ। इउजि केम्प बिराद गोजौआव भुटाननि एकदम बिथिं काविपानि केम्पनिफ्राय आरो बहुत गोजानावहा मथा-मथि जों जे जोंनि हेडक्वार्टार दङ बेनिफ्राय थाबायलाङोबा सानसे नांखायो। ओंख्लायनायाव थाबैनो सफैयो, ओमफ्राय दावखोलांनायाव जों सानसे लाखायो। बिदि समखौ जों केप्टान केम्पआवहा आङो मथा-मथि 1.5 बोसोरसो थादों 2000निफ्राय। ओमफ्राय 1.5 बोसोरसो थानानै बिदिनो आरो बे माबायाव थाफैबावबाय काविपानि हेडक्वार्टाराव। बेयाव थानायनि उनाव आंखौ 2002आवहा आङो नैबे जाब्रां केम्पआव फैबाय। नैबेयाव उदालगुरिनि बिदिनो जाब्रां केम्प होननाय दंमोन, बे जाब्रां केम्पआव थाफैबाय। जाब्रां केम्पआव थानानै बेवहायबो थाबाय आङो बोसोरसे थादों। थानानै आं गाहायाव फैबाय। बे समाव बे नोजोर बिथाङा प्लाटुन कामान्डारमोन, बिनि दैदेननायाव गाहायाव उदालगुरि हालामनि प्लाटुन कामान्डारनि आन्दाराव जों थाबोबाय। दा थानायनि उनाव आंखौ जोंनि आफादनि नेमखान्थियाथ' सोलाय सोल' जायो, बिदियैनो आंखौ हाजोआव गाखोफिननानै डाइरेक्ट हेडक्वार्टाराव थांफिनदों।
बै समाव दैदेनगिरि बिबान दंमोन आरो बे समाव आं दैदेनगिरि बिबान गैथ'वामोन आं सासे प्राइभेट बा PTC हिसाबै दंमोन जेबो बिबान गैया बेनिफ्राय फैबाय फैनानै आङो जेब्ला भुटान एटेक जाहां सम बेवहाय जों फैफिनबाय जोंखौ डाइरेक्ट डिमापुर कामान्ड होबाय दा मोनसे सम फैदों आरो जोंनि गेजेराव भुटान जेब्ला अपारेसन जाहां जायो बे समाव ओरैबायदि क्राइसिस जानाय लोंनाय ओरैबायदि प्रब्लेम 100 ग्राम माइरंखौ जाना थानो गोनां बे अबस्था फैबायमोन आरो बे समावनो बयखौबो बिथिं राननानै मानसिफोरखौ राननायावहा जोंबो बेबायदिनो माबायावहा डिमापुर कामानाव जों सहैदों जों गासै 18 मिनिटसो जागौमोन थांनानै जों सहैबाय आरो डिमापुर कामानाव थांनानै जों अमल होननाय बे सिअ बिनि आन्दाराव थाहैनाय आरो बिनि आन्दाराव थानानै जोङो गयबारि होननायाव थाबाय गयबारि होननायाव इन्डियानो खुलिना होनाय बे हादानखौ दुलदुलि गयबारि धनस्रि होननाय बे माबायावहा गयबारियाव कार्बिआंलं गोलैयो बेयावहा थाबाय थानानै गोबाव सम बेयाव थादों आरो थानानै ओमफ्राय आं 2003 समाव भुटान एटेकआबो जाखाबाय 2003 भुटान एटेक जाखांनायनि उनावहा बेयावहा कार्बिआंलं बे धनस्रियाव थानाय समाव मोनसे कामानावहा आं कार्बिआंलं एसे हमजादोंबो आरो हमजानानै जेलबो जानांबाय थाबाय 1 बोसोर 3 मास ओमफ्राय सानबाना बिदि जेलाव थानांदों आरो जेलाव थानानै गबोखांनानै जेब्ला सिजफायारबो जाखाबाय एनडिपिआ सिजफायार जानानै बेयावहा केम्प बानायबाय केम्पआव थाबाय केम्पआव थांनानै जेब्ला फैयै बिदिनो आफादा जेब्ला 2008 गावो अब्ला रन्जन दैमारि सारनि दैदेननायाव मोनसे फेक्सन थांबाय आरो बिदिनो गबिन्द सारनि दैदेननायाव मोनसे फेक्सन बे फेक्सना मोननै जानायाव आङो रन्जन दैमारि सारनि फेक्सनजों आङो खारलांफिननाय जादों आरो हाग्रायाव ओमफ्राय बेवहा थांनानै आङो मोनसे समाव फार्स्टआव आङो सेक्सन कामान्डार हिसाबै दैदेननानै बेनि उनावहा प्लाटन कामान्डार हिसाबै दैदेनबाय बेनि उनाव आं डिपुटि सिअ हिसाबै आं दैदेनबोबाय दा फैयै बहुद दुखु खस्थ'नि गेजेरजों बै समावथ' ओरैबायदि गिलु बालुमोन मथा मथि जोंनि गेजेराव थैलायनाय बुथारलायनाय बा सुथुरनि नागिरनायाव बहुद गिलु बालु मोनसे समा जोंनि गेजेराव बारलांबाय आरो बुंनो थाङोब्ला दानि नैबे माबायाव समाव गोदोनि समफोरखौ सानहरोब्ला जों गावखौनो दिनैसिमबो बिखा खालामो जे जोंनि गेजेराव मा संग्रामा जोंनि गेजेरनिफ्राय दिनै गोजानाव जालांदों बेबायदियैनो आं फैयै नैबे माबायाव मा होनो 2018 बेयाव आङो डिपुटि चिफ हिसाबै आं गोदानै बिबान लाफिनो आरो आफादाव दा आंनि दैदेननायावथ' आङो जायफ्रा आंजों थाफायो सेंग्राफोर बिसोरो माने बै समाव हाग्रायाव थानाय समाव ओरैबायदि गिखाङोमोन बिसोरो मा मानसि बेलाय होननानै आंखौ सानोमोन आरो सेंग्राफ्रा गावसोरबो बुङो आंनाव मोनसेबो गिनाय गैया आं हारिनि थाखायनो एकदम थाल्लायै हगारखायोमोन आरो आंनि गोसोखौ माने गिनाय होननानै आं लायामोन सेंग्राफ्रा सिगाङा आं बेखौ फाजायामोन खिन्थु आं सिगांबानो सेंग्राफ्राबो आंजों लोगोसे थांफानांगौ बेखौ माने एसे माबा खालामोमोन आरो सेंग्राफ्रा बिदिनो थाबोबाय आरो आवगायबोबायबो नाब्ला सारनि नेतृत्वआव नाब्ला सारनि दैदेननायाव जों गोलाव सम संग्रामखौ दुखु खस्थ'नि गेजेरजों थैनाय थांनायखौ लानानै जोङो आवगायबोबाय
आरो दिनै नैबे पर्जायाव जों दंफैयो। नोंथांमोननि बे आफादा डिसबेन्ड जानायनि उनाव नोंथांमोना बोरै सोलिदों? सरकारनिफ्राय माबाफोर मदद मोनदों नामा? दाथ' सरकारनिफ्राय आफादा डिसबेन्ड जानायनि उनाव जों जेबो मोनसे माबा गैथ'वा। आरो सरकारा मा खालामनो सानदों आरो जोंखौ माबोरै थाजानायखौ लुबैदों दिनैसिम जेबो अनसुंथाइ बेबायदि गैया। रिहेबिलिटेसननि बेलायावबो गैथ'वा आरो। आदसा नोंथांमोना बिटिआर सुक्तियाव गोजोननाय दंना गैया? बिटिआर सुक्ति मानेथ' जों मेनलि बे ओरैबायदि जे जोङो गोजोननि मोनसे सुक्ति। बे गोजोननि सुक्तियाव जों सानदोंमोन मा गोजोनैनो थाबाय थागोन। खिन्थु जों गोजोनदोंमोनबो 100% नङाबाबो जों 80%खौ जों गोजोनदोंमोन। बिटिआर सुक्तिया जोंनि गोजोननि थाखाय सान्तिनि सुक्ति होननानै जों 100 नङाबा 80%आ जों गोजोना दंमोन। जेब्ला नाब्ला सारा बुङो नाब्ला सारखौ फिन एकर्डनि उनाव जोबथेसालियाव लांफिनबाय, गोजोना जोंनि गेजेराव गैया जानानै दं। आरो बे गोजोना गैयिनि थाखाय दिनै बे अबस्था जानानै दङ। जों बिदि सानदोंमोन जे सान्तिनि सुक्तिब्ला नाब्ला साराबो गनांगौ, नाब्ला साराबो दिनै जेलाव लांफिन जानाङा। जों बेखौ गोजोननि सान्तिनि सुक्ति होननानै जों अब्लासो गनायनो हादोंमोन आरो। दासो जों सान्तिनि सुक्ति होननानै गनायनो हायि बायदि नैबे अबस्थाया जानानै दं जोंनि गेजेराव। जों बिटिआर सुक्तिया माब्रैहाय आरो माब्रै जालांगोन बेखौ जों दिनैसिम कागजआवसो दंथ'। बेखाय जोङो सान्तिनि सुक्ति हिसाबैसो जों गनायना लादोंमोन आरो। दा सान्तिनि सुक्ति होनोब्लाथ' नाब्ला साराबो थानांगौमोन आरो। नाब्ला सार गैयैखाय जोंनि गोसोआव सान्तिनि सुक्ति नङा बेखौ जों साननानै दं आरो। एनडिबिआ 4 फेक्सन दङ। बिथांमोना इलेक्सनाव बाहागो लानो मोनदों। दा नोंथांमोननि फेक्सननिफ्रायबो इलेक्सनाव बाहागो लानो मोनदों ना मोनाखै? जोंनि नाब्ला सारनि फेक्सननिफ्रायथ' जों रावबो इलेक्सनाव बाहागो लानाय बिदि गैया। आरो जों जिफोरखौ सानदोंमोन, जिफोरखौ मावनो थाखाय आवगायदोंमोन, दिनै बेबायदिहै जाफुङाखै। जोंनि उद्देश्यआनो बा नाब्ला सारनि उद्देश्यआनो बेमोन जे गासै एनडिबिखौ जिहेतु एकर्ड खालामबाय, बिटिआर एकर्ड खालामबाय गोजोन सुक्तिनि दारै। बे गोजोन सुक्ति होननानै जुदि एकर्ड खालामबायब्ला जोङो ज' जानांगौ होननानै नाब्ला सारा नेतृत्व लादोंमोन जे जों ज'यैनो बिटिआरखौ जों सुक्ति खालामबाय, सुक्ति खालामनायनि उनाव जोङो ज' आवगायनायनि मोनसे राहा लामाखौ लानांगोन। मोनब्रै जिहेतु गावनानै दङ, अब्लाबो जोङो ज' जानानै बिटिआर इमप्लयमेन्टनि बाथ्रा दं आरो बिटिआरआव जिखिनि माबा थाखा दिनै 1500 कोटि दं बिनि बाथ्रा दङ। गतिके जोंहा जोंनि दारै एनडिबिनि दारै दुखु खस्थ' जायफ्रा बर' रायजो राजाफ्रा दिनै सैसो नांबाय बेसोरखौ नायफिननांगौनि जोंहा बाथ्रा दं। बे हिसाबै नाब्ला सारा गोलाव बे संग्रामाव जायफ्रा दुखु खस्थ' लाबोबाय बिथांमोनखौ सन्तुष्ट खालामनो, बिथांमोनखौ नायनांगौ दायथ'आ जोंनि होननानै मोनब्रै आफादजों मोनब्रै एनडिबिखौ लानानै ज' खालामनायनि मोनसे राहा लामा सानलांदोंमोन। खिन्थु दुर्भाग्य दिनै नाब्ला सारनि जि साननाय, नाब्ला सारनि जि सिमां बेफोरो धंस बेबायदिखौ नुहुरो। गतिके दुखुनांथावना बे बर'नि थाखाय, जाथिनि थाखाय, एनडिबिनि थाखाय जों जिफोरखौ खालामनांगौमोन बेसेबांखिनिखौबो जों हाहैस'आसै। रायजो राजानो जों जि फोरमायनांगौमोन, जि जोंनि मावलांनो गोनां दायथ'मोन एनडिबिनि, बेबो दिनै धंस जालांजोबदों आरो। दा जायफोरा दङ जों एनडिबि रन्जन दैमारि फेक्सन होनोब्ला जोंथ' गैयानोसै। गुबुन सोरजोंबा पलिटिकेल हान्जाजों थांनानै बाहागो मोनफानाय बा सोरजोंबा जोङो जोंनि रन्जन दैमारि ग्रुपनिफ्राय पलिटिकेल हान्जायाव हाबहैनानै केन्डिडेट मोननाय बेबायदि जोंनि गेजेराव गैयानोसै।
जों जि खालामदों दायो जायफ्रा सुक्तिकारिफोर बिथांमोना रन्जन दैमारि ग्रुपखौ माबा एरख'ना दोननाय गाज्रि मोनसे नोजोरजों नायनाय बायदिखौ जों नुबोदों आरो नोंथांनि थाखाय बबे जाथाया दुखु नांथावनासिन? आंनि थाखायथ' दुखु नांथावना जाथाया 2010 आव बे समाव ओरैबायदि गाज्रि खालामो परिस्थितिया जों बे समाव माबावदोंमोन राङापारा हाजोआव बेयावहा थानायाव माने मोनसे गाज्रि जोंनि गेजेराव फैदों आरो जों मिथिसार होननाय सासे सेंग्रा बे ढेकियाजुलिनिमोन बे सेंग्रा आफादनिमोन ओमफ्राय हाग्रायाव थायो जोङो हाजोआव बे समाव आइके संबिजिदा बे माबायावहा आर्मि सिफमोन जों लोगोसेनो दोंलायबाय थाखायोमोन आरो जों उन्दुलायबाय थादोंमोन ओमफ्राय हरखाबै मोनसे कल फैबाय न'खराव ओमफ्राय मिथिसार होननानैबो लिराखै माबा गैया गोदान मोनसे नाम्बारजों कल फैबाय अब्ला बे सेंग्राया फनखौ आंजों रायज्लायबाय आं रिसिभ खालामनानै लोगो रायज्लायनानै आइदै होनना बुंबाय आरो सार आंखौ नै आथिं आखाइ बुख्रुबजोब्बाय मेगनबो एरख्ल'दों आरो आखाइखौबो सिफायजोब्बाय आथिंखौबो सिफायजोब्बाय होननानै सारा बहा दं होननानै आंखौ सोंबाय मिन्स गभर्नमेन्टआ माबा मा होनो प्रकाशना आंखौ फल' खालामनाया जोंखौ एनडिबिफोरखौ फल' खालामनाय बेजों फन रायज्लायदों होननानै आरो अब्ला बेजों बे बाथ्राखौ आं दिनैसिम गोसोआव फैयो जेन बेखौ ओरैबायदि बुफ्ले बुथारदों माने अबस्था गैयि खालामखादों बेफोरखौ दिनैसिमबो जों आंजों बे फनाव रायज्लायहरनायखौ आं गोसोखाङो दिनैसिमबो जे आंखौ आथिं आखाइ बुफायजोब्बाय आंखौ मेगन एरख'बाय होननानै बेबायदि गोथांनि बेबायदि खालामनाय आरो बेबायदि खालामजाबाय बर'आ एनडिबिआ जे बेखौ दिनैसिमबो सानबाय थाफ्लाङो आरो बे गथ'आ मिथिसारमोन बे कालेक्टरमोन आरो कालेक्टराव दोननायमोन राङापारा बे सोरांजलनि एसे सानजाहा बे गामियाव थायोमोन ओमफ्राय बे ओरैबायदि जादों बे जाथाया मोनसे न'खराव थाबाय थायो बियो मोनसे न'खराव थाबाय थायो ओमफ्राय थानानै बिदिनो बिनियाव AK-47बो दङ गंसे बे AK-47 लाबाय थाखायो बेनिफ्राय जोंनो मा नांगौ गोजौआव बे हरग्रामोन आरो ओमफ्राय बिनि उनाव आं गाहायाव फैनानै खोनाबाय जे माबोरै जानाय जाथाय अब्ला बुंबाय जे न'खरनिया फुङाव आर्मिफ्रा बेंजोबना दोनफैखायोमोन मिथियाखै ओमफ्राय बियो न'आव फैनानै जेब्ला थाफैबाय खोलाहा मोखां जानानै फन रायलायबाय थानो फुख्रियारि सेराव फन रायलायबाय थानोमोन बेखौ उनथिंनिफ्राय हमफैबाय बे खोथाखौ बुंबाय आरो न'खरनिया बुंनानै लोगोनो सिलाइखौ सेदों ओमफ्राय बेखौ एकदम खाख्रब खालामनानै बुनानै बै हाजो सेराव लानानै आथिं आखाइ बुफायजोबदों बेबायदि खोथाखौ बुंबाय आरो बेफोर खोथाखौ जों बिराद दुखु नाङो दाबो एसां खस्थ'यै दुखुयै मावबोबाय बा हारिनि थाखाय दा दिनै नैबे अबस्था जोंनि जिउ जारिमिना जों बेफोरखौ एसे गाबखांनाय मोनो आरोबाव नोंथांनिफ्राय मिथिनो लुबैदों जे एनडिबिआथ' दायो डिसबेन्ड जाबाय डिसबेन्ड जानायनि उनाव नोंथांमोननि आफादनि सोद्रोमाफोरा बोरैहाय सोलिदों बेनि सोमोन्दै आं मिथिनो लुबैदों जोंनि आफादा जोबनायनि उनाव डिसबेन्ड जानायनि उनाव बहुद खस्थ'नि गेजेराव दङ दायो साफ्रोमबो सेंग्राफ्रानो बा साफ्रोमबो आंखि लिडारफ्रानो जों ओरैबायदि अबस्थायाव दङ जे जों माने बयहाबो बिसि फिसा जानाय आरो न'खर संसार जानाय माने बाथिसे ओंखाम बा बाथिसे थांना थानायनि जि आदार बेखौ मोनजानायनि बेबायदि मोनसे माबायाबो जोंनि गेजेराव गैया बायदि दिनै जानानै दं गतिके जों दुखुनांथावना बेनो जों जे एनडिबि हिसाबै जों जिबायदि जोंनि मावथिफ्रा जोंनि सेंग्राफ्रा लिडारसिप मोजाङै मोनसे माबायाव फैनो हानांगौमोन दिनै बेसेबांखिनिया गैया
सरकारनिफ्रायबोथ' बिदिनो जेबो गैखाया जेबो मोनखाथाराखै दिनैसिम आफादा डिसबेन्ड जानायनिफ्राय आरो जि दिनै जों नुबोबाय थादों आरो जाबोबायबो थादों दिनै जे जों बेखौल' जों सिन्था खालामनानै दोङो आरो जे अथ' बोसोर संग्राम खालामबाय आरो दिनै जोंनि मानगोनां फाउन्डार एनडिएफबि फाउन्डार रन्जन दैमारि सारजों लोगोसे गोबांनो दिनै जेराव जोबथेसालियाव जोबनानै दोनजाबाय बिटिआर रेकर्ड खालामनानैब्लाबो एज ए सासे सुक्तिकारिब्लाबो दिनै बिटिआर रेकर्ड खालामनायखौ जे जायफ्रा संग्राम खालामनानै दुखु खस्थ' खालामना दुखु गावनि न'खर परियाल बा गावनि बिदा फंबाय गासैबो बिमा बिफा बावसोमनानै हाग्रा सिङाव दुखु खस्थ' लानायनि फिथाइखौ जे गुबुनासो दिनै जानो बा गुबुनासो दिनै बेखौ मोनजानो थांनायखौ जों नुबाय थादों खिन्थु एनडिएफबि हिसाबै जायफ्रा बावसोमनानै दं बावसोमबोबाय बिथांमोना दिनै जेबो गैया बायदिखौ जों नुबाय थादों दुखुनांथाव जोंनि थाखाय बा हारिनि थाखाय दुखुनांथावना आं बेखौनो खावलायो जे सेंग्राफ्रा बा लिडारफ्रा जोंनि एनडिएफबि एक्स एनडिएफबि जि जायफोर दं बिथांमोना ज'है मोजां मोनसे जों जिथु बावसोमबोबाय बे बावसोमबोनायनि फिथाइखौ जों मोननांगौ बेखौ लानानै जोंनि एनडिएफबिफोरा एक्स एनडिएफबिफोरा ज'है खामानि मावलांनांगौ आरो ज' थालायनांगौ आं बेखौ खावलायो जे नङाब्ला जोङो बावसोमनानैबो जुदि गुबुनखौ जुदि जों बेबायदि मोनजाहोनो सानोब्ला जोंनि थाखाय एसे दुखुनांथावना जागोन आरो जों रायजो राजानो जों जेबो होनो हानाय नङा गतिके जोंनि गेजेराव बहुद सार्थबादि मानसि दङ जोंनि बर'नि गेजेराव दा बेफोरखौ नोजोर होनांगौनि जोंहा सम फैदों दायो गतिके आं बेखौसो गोरायै आंनिफ्राय आं सानो जे नाब्ला सारा थायोमोनब्ला बेसेबांखिनिया जानाय नङामोन नाब्ला सारा दिनै जेराव थानायखाय बेसेबांखिनिया जाबोबाय थादों जिहेतु जायफोर सार्थबादिफोर दङ बिथांमोना एनडिएफबिखौ एसेबां बेबायदि फोजोबनायनि मोनसे परिबेसखौ लाबोनानै गावजों हारसिङै गुबुन मोनसे आदब खायदाजों गावनि थांना थानायनि खोथाखौल' सिन्था खालामनानै आवगायोब्ला जों बेखौ होबथानायनि मोनसे राहा लामाखौ लानांगोन आरो लोगोसे दिनै मोनसे खौरां ओंखारदों जे नोंथांमोननि संगठना बिसायख'थि फैबाय थानाय बिसायख'थि बिटिसिनि बेवहाय बाहागो लानायनिफ्राय एरख'जानाय बायदि जादों होननानै बाथ्रा ओंखारदों स' दायो नोंथांमोना बे बिसायख'थियाव सोरबा पलिटिकेल पार्टिखौ सापर्ट खालामनो थाखाय सानदों नामा जों बेबायदि पलिटिकेल पार्टिखौ सापर्ट खालामनायनि खोथायाव आं बेखौ सानो जे आंनि गोसोआव आंनि साननायाव आं जायखौ फोथायथाव मोनो दिनै आं बेखौसो बुंबावो जे नाब्ला सारा दिनै जोबथेसालियाव दं जोबथेसालियाव जोबजानानै दङ दा बिनि गासैबो जोबजानायनि माबायानो जाहैबाय पलिटिकेलि लाइस दा बे हिसाबै जाय पलिटिकेल हान्जाया नाब्ला सारखौ बख'नायनि बा नाब्ला सारजों जायफोर दंफायो गोबां केडार्सनिफ्राय लानानै लिडार्सनिफ्राय लानानै दङ बिथांमोनखौ बख'नायनि मोनसे फोथायथिखौ जोंनि गेजेराव फैयो अब्ला जों निस्सय जों एक्स एनडिएफबि हिसाबै जों ज' थानानै बिथांमोनखौ बख'नांगौ बेयाव जुदि जों मोजां मोनसे फोथायथि मोनोब्ला जोङो निस्सय सोरखौबा सापर्ट होनो हायो आरो नङाब्ला जों बेबायदिनो जुदि जोंनि गेजेराव जेबो मोनसे पलिटिकेल हान्जा थासेयावबो जों जुदि एसेबांखिनिखौ खालामो जोंनि पलिटिकेल हान्जाफ्रा खालामाबो जों गुबुन राहा लामा लाना बेबायदि आवगायलांनो बेबायदि राहा लामाखौबो जों बहननो हागोन सारनिफ्राय जोबनायाव आं बेखौसो मिथिनो लुबैदों जे नोंथांमोननि जेनेबा एनडिएफबिनि फाउन्डार प्रेसिडेन्ट डियार नाब्ला सारा सानसेयाव जेलनिफ्राय उदां जागोन दा बिथांखौ उदां खालामनो थाखाय नोंथांमोना थाब उदां खालामनो थाखाय माबाफोर राहाफोर लानाय जादों नामा ओरैनोथ' राहा लामाखौथ' जोंल' लाब्लाबो जानाय नङा जों लुबैयो दिनै सासे सिगनेटारि हिसाबै बिथाङाबो जेलनिफ्राय गनांगौ
आरो जेलनिफ्राय उदां जानानै बिटिआर इमप्लयमेन्टखौ खालामनांगौ जों बेखौ लुबैयो खिन्थु दिनै नुदों मा गासिबो स्रि स्रा थादों खालि मोनसेल' बाथ्रा बुंदों जे बे ल'नि थ्रुदि थांगोन बे बाथ्राखौ बुंबाय थादों खिन्थु जोंनियाव नाजानायाबोथ' थांगोन माबोरैबाबो नांला सारखौ बख'नो हागोन एसे फाउन्डार एनडिबिखौ गायसननाय बेखौ माबोरै उदां खालामनो हागोन बिनि राहा लामाखौ खालामनो खिन्थु सा बुंनायखौल' जों नुबाय थादों अब्ला जोङो बिथांनिफ्राय गोबां बाथ्राफोर जों मिथिनो मोनबाय थारैनो बिथांमोना जोबोद दुखु खस्थ'जों सैसोनानै नांबोदोंमोन जुजिबोदोंमोन आरो बिदिनो हारिनि थाखाय हारिखौ रैखा होनो थाखाय स' जोबनायाव बिथांनिसिम साबायखर बावदों बिथाङा गावनि बेसेन गोसाखौ आंनि चेनेलाव सम होनायनि थाखाय स' दिनैनि भिडिअखौ बेसेबां फोजोबनोसै जायफ्रा जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायबाय नोंथांमोननिसिम साबायखर बावनाय थाबाय गोजोन्थों